अखाफोरनि हायाव आबाद मा नोंथांमोना बे बाथ्राखौ फोथायगोन मा अखाफोरनि हायाव बिफां रज'गोन मा अखाफोराव आबाद मावनो हानाय आबहावा दं नाथाय गोनांथिया मा फ्रेन्ड्स जाहोना ओरैबायदि आथिखालाव माखासे सुबुङा अखाफोराव न' लुनाय फामु जानाय सम्पदखौ बुहुमसिम लाबोनाय स्टेशन बेस लुनाय सिमां नुदों बे बिथिङाव चाइना USA रासिया जापान आरो जोंनि भारत हादराबो खामानि मावनायखौ जों नुनो मोन्दों बेनिखायनो अखाफोरा फिउचाराव बेस एबा फामु जानो थांगासिनो दं नाथाय मा अखाफोराव थांना थानाया एसेबां गोरलै फ्रेन्ड्स नोंथांमोना जुदि स्किप खालामालासे बे भिडिअखौ जोबजासिम नायोब्ला थारैनो हमदांना मोनगोन अखाफोराव थांना थानाया बेसेबां पसिबल आरो बे दिगाव बेसेबां मावखो मा इयुनाव मानसिया अखाफोराव थाथाव जायगा सोरजिनो हागोन मा बेबायदि आबहावा हेबिटेट सोरजिनो हागोन मा बियो मिथिखानानैनो बिस लोंनाय नङाना फ्रेन्ड्स जों अखाफोराव मा जेंनाजों दावहा नांनो गोनां जानो हागौ मा अखाफोराव बारमण्डल दं मा अखाफोराव अक्सिजेन नाइट्रजेन कार्बन डाइ अक्साइड हिउमिडिटि दं मा अखाफोराव जोमै दं थारैनो गैया लोगोफोर एयार प्रेसारबो गैया बिदिब्ला बेवहाय अखाबो हानाय नङा बेवहाय जेबो हिउमिडिटिबो गैया अब्ला जोंनो गिबि गोनांथि बार बा जों हां लानो थाखाय बा जोंनि जि बडिखौ जाय बारनि प्रेसारा होबथानानै लाखियो जोंनि देहाखौ बडिखौ बै प्रेसाराबो अखाफोराव गैया लोगोसे जोंनो गोनां जानाय कार्बन डाइ अक्साइड अक्सिजेन बायदि इम्पर्टेन्ट गेसफोराबो मोनसेबो गैया बिनिखायनो बेवहाय अखाबो हानाय नङा आरो बिनिखायनो बेवहाय अजन थोरफोबो थानाय नङा बिदिब्ला जोंनो गिबि गोनांथि बार बेनि थाखाय जों दावहा नांनो गोनां जागोन अखाफोराव मा अखाफोराव दै दं मा अखाफोराव लाव लाव दै मोननाय जायो थारैनो मोननाय जाया बबेखानि खोला मिरु आरो सा मिरुआव अखाफोरनि खोला मिरु आरो सा मिरुआव बेबादि दै मोननायनि बाथ्रा बुङो दै दं होननानै फोरमान मोनदों नाथाय अख्रांनिफ्राय फैनाय माखासे बेबायदि गिलु बालु रेडिएसननि थाखाय बे दैया जाबायदि बिसआव सोलायदों बे बिस गोनां दैखौ जों लोंथावना खालामनो थाखाय बिगियानगिरिफोरा मा जाफुंसारनो हागोन कस्मिक रेडिएसन आल्ट्राभायलेट रेडिएसन स्पेस कारेन्ट सलार स्टर्म बेबायदिनो बायदिसिना बेबायदि गिलु बालु अख्रांनिफ्राय फैनाय बेबायदि बिजाथायफोरा बे दैखौ मा मोजाङै दोनदों आरो बैबादि रेडिएसननि थाखाय अखाफोरनि गासैबो मुवा बेसादा जाबायदि जोंनि थाखाय बिसआव सोलायनानै दं मा बे जोंनि थाखाय बाहायथावना आरो बेखौ बाहायथावना खालामनो थाखाय जों मा मावनांगोन बेबादि अख्रांनिफ्राय फैनाय गिलु बालु रेडिएसननि मादाव आल्ट्राभायलेट रेडिएसनाबो मोनसे जोंनि बुहुमाव जाबायदि अजन थोरफो दं नाथाय अखाफोराव जेबो बारमण्डल गैयाबा बेवहाय अजन थोरफोबो गैया बेबायदिब्ला जों आल्ट्राभायलेट रेडिएसन इनफ्रारेड रेडिएसन बेफोरनिफ्राय देहाखौ बोरै रैखाथि लाखिनो आरो मोनसे गिलु बालु अखाफोरनि बाथ्राया जाहैबाय एबनर्मेल टेम्पारेचार अखाफोराव साननि समाव जोबोर गुदुं जायो जाय 100नि क्रस आरो हरनि समाव जोबोर गुसु जायो ओरैबायदि गुसु माने बेवहाय जोंनि आथिं आखाइफोरा मा जालांगोन थनथ्रनानै गावस्रालांनो हागौ बेनिखायनो अखाफोरनि टेम्पारेचार बारमण्डल गैयिनि थाखाय साननि समाव जोबोर गुदुं आरो हरनि समाव जोबोर गुसु एबनर्मेल टेम्पारेचार आरो बे एबनर्मेल टेम्पारेचाराव मा जों थांनानै थानो हागोन फ्रेन्ड्स बिनि अनगायैबो अखाफोराव अरायसम उल्का एस्टेरइड बादि फिसा फिसा अन्थाइ गुन्द्राफोरा स्पेस रक्सफोरा सौग्रावगासिनो थायो बारमण्डल गैयिनि थाखाय बेफोरो बारमण्डलाव सौग्रावनानै खामनानै गुन्दै जालांनो जेबो स्कप गैया खामनानै गैया जालांनो जेबो स्कप गैया बेनिखायनो थोंजोङै बेवहाय मा जायो अन्थाइजों खुबैनानै बायदि अखाफोराव सौग्रावबाय थायो आरो बेबादि एस्टेरइड उल्का बादि सौग्रावनायाव मा जोङो लांदां बै अखाफोरनि हायाव थांनानै थानाया पसिबल थारैनो पसिबल नङा आरो फ्रेन्ड्स जों जाबायदि बुहुमाव न' बां बिल्डिं इनफ्रास्ट्राक्चारनि थाखाय बायदिसिना मेटेरियेलखौ बाहायो मा बेबायदि मेटेरियेल अखाफोरनि हायाव मोनगोन बेबो मोनसे जोबोर गिदिर रिसार्चनि बिसय आरो मोनसे सबसे गिदिर जोंनि जेंनाया जानो हागौ ल' ग्रेभिटि अखाफोरनि जि गेजेर बोगथाबमा बोलो बे गेजेर बोगथाबमा बोलोआ बुहुमनि गेजेर बोगथाबमा बोलोनिख्रुइ 1/2 बाहागोनि 1 बाहागोल' बुहुमाव जिखिनि ग्रेभिटि दं बै ग्रेभिटियाव थांना थानो थाखायसो जोंनि देहाया दाजानाय नाथाय अखाफोराव बुहुमनिख्रुइ 6 बाहागोनि 1 बाहागोल' डेट मिन्स बुहुमनि ग्रेभिटिखौ 6टा बाहागो खालामनानै मोनसेयाव जेसेबां बाहागो गोलैयो बेसेबां बाहागोल' ग्रेभिटि दं अखाफोराव अब्ला बेबायदि ग्रेभिटियाव जों थांनानै थानाया थाबायनाया खारनाया खामानि मावनाया जोंनि थाखाय बेसेबां पसिबल जागोन मानो होनबा जों बुहुमनि थाखायसो बुहुमनि आबहावायावसो जों जोनोम जानाय देरनाय फ्रेन्ड्स बिनि अनगायैबो
रेडिअ एक्टिभ एलिमेन्ट्स अखाफोराव गोबां थानो हागौ। अखाफोरनि हाद्रियाव हायाव गोबां बेबायदि रेडिअ एक्टिभ एलिमेन्ट्स थानो हागौ जाय जोंनि देहानि थाखाय फोजोबस्रां लीला जानो हागौ। मा बिदिब्ला बहाबा दन्दर हा सिङाव बेस न' बां लुजागोन अखाफोरनि? थारैनो मोनसे बाथ्राखौ जों जुदि नोजोर होयोबा अखाफोराव जों जुदि न' बां बिल्डिं एबा फामु लुनांगौ जायोबा जोङो अखाफोरनि सोरगिदिं गासैबो ओनसोलाव ओरैबायदि मोनसे न' लुनांगोन जेन रेडिएसना सोरखिनो हाया। अखाफोरनि जायगायाव जों जुदि बेस लुनांगौ जायोबा न' लुनांगौ जायोबा जोङो बै न'खौ ओरैबायदि लुनांगोन जेन रेडिएसन उल्काया सौग्रावबाबो जेबो जाया बेबायदि जानांगोन। आरो हाई टेम्पारेचारखौ कन्ट्रल खालामनो हानाय बायदि सिस्टेमनि जानांगोन। नङाबा मोनसेल' कन्डिसन, बे कन्डिसना जाहैबाय मा अखाफोरनि बबेबा दन्दर सिङाव अरगें हाजोनि दन्दर सिङाव जुदि अरगें हाजो दङबा एबा बेबायदि हा सिङाव जोङो न' बांखौ लुनांगोन। बेनि अनगा जेबो पसिबल नङा बायदि नुहुरो। जानो हागौ बेनिखायनो 1969 मायथाइनिफ्राय 1972 मायथाइसिम सा 11 एस्ट्रनटआ अखाफोराव थांना फैनायनि उनावबो बे मिशनखौ बन्द खालामनानै दोनदों। अखाफोराव थांनाय मिशनखौ हिउमेन मिशनखौ बन्द खालामनानै दोनबोदों USA। नाथाय आथिखालाव टेक्न'लजिया जोबोर जौगानायनि थाखाय आथिखालाव फिन गोदानै अखाफोराव थांनायनि मोनसे सिमां नुदों। आरो बे बिथिङाव गोबां हादरा आरो गोबां प्राइभेट कम्पानिफोराबो गोसो होदों। बावैसो सिगां नोंथांमोना मोनसे ग्लास हेबिटेटनि बाथ्रा होनदोंमोन, जापाना टारगेट लादों बेबायदि। आरो बेबायदिनो स्पेस एक्स कम्पानिया, एलन मास्कनि स्पेस एक्स कम्पानियाबो बैहाय थांनायनि मोनसे सिमां नुदों। आरो USAबो आर्टेमिस मिशननि हेफाजाबै बेवहाय मानसि दैथायहरगोन 2025 हालागैफ्राय। स' बेबायदि फिन हिउमेन मिशनखौ टारगेट लाफिनदों। नाथाय बेवहाय जुदि थानांगौ जायोब्ला आदारनिबो आंखाल जागोन। मा बे बिथिङाव बिगियानगिरिफोरा खामानि मावदों? थारैनो आदारनि आंखालखौ सुफुंनो थाखाय मोननैसो खामानि मावनायखौ जों नुनो मोनदों। नाथाय अखाफोराव थांना थानाया ओरैबायदि जेंना गोनां गोब्राब दि बेवहाय आदारनि जेंनाया सल्भ जानायनि उनावबो गुबुन माखासे जेंना फैगोन, जायफोर जेंनाफोरखौ आं नोंथांमोननो बुंखांबाय। नाथाय आदारनि बिथिङाव, बिफां लाइफांनि बिथिङाव मोनसे खामानियाव साक्सेस जानाय बायदि नुदों। आरो बिगियानगिरिफोरा गिबि बारनि थाखाय 2022 मायथाइनि मे दानाव अखाफोरनि हायाव मैगं बा बिफां गायनो हादों, बिफां रज'होनो हादों। आरो बेयो बिगियानगिरिफोरनि थाखाय जोबोर गिदिर साक्सेस होननानै आं बुंगोन। 1969निफ्राय 1972 मायथाइनि गेजेराव जिखिनि मुन मिशन खालामदोंमोन, हिउमेन मुन मिशन, बेवहाय बिगियानगिरिफोरा माखासे अन्थाइ, हा, बाला, जायखौ लुनार रेगलिथ होननानै बुङो, बेबायदि लानानै फैदोंमोन 382 किल'ग्राम। आरो बै 382 किल'ग्राम हानि सायावनो बिफां गायदों इउनिभार्सिटि अफ फ्लरिडानि माखासे बिजिरगिरि बिथांमोना नासानि खाथियाव थांनानै बै लुनार रेगलिथखौ बिथांमोना एसे 8 ग्रामसो बिदोंमोन बिथांमोना। नाथाय बिथांमोना उनाव 12 ग्राम मोनो। आरो बे 12 ग्रामनि सायाव बिथांमोना बिफां गायनो थाखाय गोबां टेस्ट रिसार्च खालामो। रिसार्चनि उनाव बिथांमोना मिथियो जे बिफां रज'नो हानाय पसिबिलिटि दं अखाफोरनि हायाव। बै अखाफोरनिफ्राय लाबोनाय बै लुनार रेगलिथआव बिफां रज'नो हानायनि चान्स दं। आरो बेनि थाखाय बिगियानगिरिफोरा गोबां रिसार्च खालामनायनि उनाव मोनसे लाइफांखौ सेलेक्ट खालामो, मैगं हारिनि लाइफां। आरो बे बिफांनि मुङा जाहैबाय आराबिडप्सिस थेलियाना, जायखौ ब्रकलि आरो फुलकबि बायदि होननानै बुंजागोन, बेजों सोमोन्दो गोनां बिफां होननानै बुंजागोन। बे बिफांखौ लानायनि जाहोना बेनि सायाव गोबां रिसार्च जाबाय, जेनेटिक क'डआबो बेनिया रेकर्ड जाखाबाय, बेनिखायनो बिगियानगिरिफोरा बेखौ सेलेक्ट खालामदोंमोन। बेखौ गायनो थाखाय बिथांमोना एपल' 11, एपल' 12, एपल' 17नि 1 ग्राम बेबायदि मोनफा मोनफा टेस्ट टिउबाव बिथांमोना दोनदोंमोन। आरो बेवहाय दै आरो बै बिफांनि बेगरखौबो दोनदोंमोन। निउट्रेन्स, थामहिनबा मा, लाइफाङा देरनो थाखाय, रज'नो थाखाय जायफोर मुवानि गोनांथि जायो बै मुवाफोरखौ बेवहाय होबाय थादोंमोन, लिकुइड फर्माव होबाय थादोंमोन। आरो बै 1 ग्रामा मोनसे एपल' 11नि, मोनसे एपल' 12नि आरो मोनसे एपल' 17 मिशनाव अखाफोरनिफ्राय लाबोनाय हामोन। आरो बे मोनथामनि लोगोसे बुहुमनि गुबुन गुबुन गिलु बालु जायगानिफ्राय हाफोरखौ लाबोनानै बेवहायबो बै मैगंनि बेगरखौ होनाय जादोंमोन, कम्पारिजननि थाखाय, अनलि फर कम्पारिजन पार्पसनि थाखाय। अब्ला गासै 6 सेम्पल जादोंमोन, 6 सेम्पल जादोंमोन, 6 टेस्ट टिउबाव बे बिफांखौ रज'नो थाखाय चान्स होदोंमन। 3 अखाफोरनि हायाव आरो 3 बुहुमनि गुबुन गुबुन हार्श कन्डिशननि। 2 साननि उनाव गाजा बेरनायखौ नुनो मोनदोंमोन, 6 बेगराबो गाजा बेरदोंमन। अखाफोरनि हायावबो रज'नो हायो बे बाथ्राया फोरमान जादोंमोन। रज'नायाव अखाफोरनि हाया जेबो जेंना खालामा बे बाथ्राया प्रुभ जादोंमोन। आरोबाव सानब्रैसोहालागै एखे थासारियावनो दंमोन। नाथाय 7 सानसोनि उनाव अखाफोरनि हायाव रज'नाय बिफांनि देहायाव माखासे सोलाय सोल' नुजाथिदोंमोन। बिसोरो देरनायाव एसे दावहा नांनो गोनां जादोंमोन, ग्रथआ लासै जानो हमदोंमोन।
आरो बिलाइफोरा गोमोब्रोम जानो हमदोंमोन। उनाव नुनो मोननायसै अखाफोरनि हायाव रज'नाय बिफांफोरा बांद्राय आबुङै जौगानो हायासै, नाथाय थेवब्लाबो बेफोर बिफाङाबो लासै लासै देरलांबाय थादोंमोन। आरोबाव गुबुन गुबुन सेम्पलआ गुबुन गुबुन रिएक्सन होदोंमोन। एपल' 11नि सेम्पलआ लोरबां जादोंमोन, बयनिख्रुइ लोरबांसिन जादोंमोन, नाथाय गुबुन मोननैया निख्रुइ एसे स्ट्रं अबस्थायाव दंमोन। मानो होनबा एपल' 11आ जाय जायगायाव बादोंमोन, एपल' 12आ जाय जायगायाव बादोंमोन, बा एपल' 17आ जाय जायगायाव बादोंमोन, बै जायगाफोरा गोरोबामोन, गुबुन गुबुन जायगायाव बादोंमोन। थामहिनबा अखाफोरनि गुबुन गुबुन जायगायाव गुबुन गुबुन हेभि मेटेलनि बिबां दं। जानो हागौ एपल' 11नि हायाव रेडिएसन लेभेला गोबां हाइमोन, बिनिखायनो बेवहाय स्ल' जादों, बेवहाय हेभि मेटेला बारामोन बे हायाव। 20 दिननि उनाव जेनेटिक स्टाडि खालामनाय जादोंमोन आरो बेनिफ्राय मिथियो अखाफोरनि हायाव रज'नाय बिफांनियाव मोनसे असान्ति थासारि जादोंमोन। आरो बेबादि असान्तिखौ नुयो जेब्ला जोबोर बुरजा संख्रि एबा हेभि मेटेल बै हायाव थायो। स' फ्रेन्ड्स, बेनिफ्राय आं नोंथांमोननो मोनसे बाथ्रा बुंगोन, अखाफोरनि हायावबो बिफां रज'नो हायो जुदि बेवहाय नांगौ बादि मुवाखौ होनाय जायो आरो बे बिथिङाव बिगियानगिरिफोरा साक्सेस जानायखौ जों बुंनो हागोन। नाथाय अखाफोराव थांनो थाखाय बेबादि बिफां गायनो हाबाल' जानाय नङा लोगोफोर। अखाफोरनि हायाव गोबां जेंना दं। बेनि अनगायैबो अखाफोराव जेबो बारमण्डल गैया, बे जोबोर गिदिर मोनसे दावहा। अखाफोराव जोङो बुहुमनिफ्राय बारबो लाना थांनो हाया, जानाय आदारबो लाना थांनो हाया। गासैखौबो जों अखाफोरावनो बानायनांगोन। जोंनि थानाय जानाय न' बां गासैखौबो जों अखाफोरनिफ्रायनो बुथुमनानै बानायनांगोन। बेबादि बिथिङाव मात्र बिफांल' गायनो हानायजों अखाफोराव थांना थानाया पसिबल नङा फ्रेन्ड्स। 2025 मायथाइयाव नासाया आर्टेमिस मिशन लादों आरो बे आर्टेमिस मिशनाव थारैनो अक्सिजेन आरो आदारनि गोनांथि जागोन आरो बेनि थाखायनो बेबादि रिसार्च खालामनाया मोनसे अखाफोराव बेस लुनायाव माबा मोनसेबाबो सापर्ट जागोन होननानै आं बुंनो हायो। स' फ्रेन्ड्स, नोंथांमोना जुदि बेबायदि साइन्टिफिक बेबायदि गोमोथाव सानस्रिनि भिडिअखौ नायनानै जुदि मोजां मोनदोंबा प्लिज बे भिडिअखौ लाइक खालाम, शेयार खालाम, कमेन्ट्स खालाम आरो जुदि चेनेलाव गोदानबा प्लिज साबस्क्राइब खालाम। खुलुमबाय।